Hello guys, welcome to a new vlog. दा माने आङो बिदामोननि क्वार्टाराव मोनफैबाय ओमफ्राय दा मेन जायगायाव मोनफैबाय आरोखि ओमफ्राय नै बिदानि हाबानि रेडि आरो दिनै बानायगोन ओमफ्राय बिब' मोना मा खालामनो नायनोसै हाबैनोसै आरोखि दा बिब' माने बे बिब' नङा बियो नानिसो ओमफ्राय बेबो नानि जारुमेन जारुमेन ना हुइमेन ओमफ्राय नै इथिं दङ बिब'आ जोंना फैनानै बोरै मोनदों दा मोजां मोनफैबाय दा गोसोखौ मोनफैनानै हो ओमफ्राय मा खामानि दङ नोंनाव दा खामानि मावनो होननासो फैखादों दा नोङो खामानि गैया खामानि मावग्रा दं बेखौ आं नायनांगौल' मानसिखौसो नायनांगौ दे जि मावखायो नै खामानि माव बेबो ओमफ्राय नै जानाय लोंनाय खायद'फ्रा मा माथाय जानायासो मेन जानाय गैयाबा संसारानो खोमसि नै बेदर दं माने थिगानो दं स' गाइस दायो जों बेलेग क्वार्टाराव फैलायबाय आरोखि जों थानाय क्वार्टारा बैयो ओमफ्राय दा जों बेलेग क्वार्टार फैबाय खालि ओमफ्राय नै बिदाया फुरा जारु मारिबाय दं आरो मानि थाखाय मारिदों जेनेबा पार्टि रुमसो खालामनो नागिरबाय नामा नोङो बेयाव माने आलासिफोर फैबाय दंबावो माने थानो थाखाय जायगा बानायदो आरोखि थाखाफोर दं नामा एसे नायनाय बायदि जायालै थोद एसेसो गालांनांगौब्रा थाइनैसो खालि थालि बिदि आरो महल्ला ऐसा है बाथरुमखौ नायनाय बायदि जाया थिगानो दङ सब थिगानो दङ बास दै गरम खालामग्रायाल' गैया आरो गोजां बोथोराव बेफोर थानांगौ गारहायाव फुदुंनाय बायदि जायाना दैया गारहायावसो फुदुंगोन जों बेहायथ' गैया दै फुदुंग्रा गैया बेयाव न'आवसो दङ गारहायाव हो बेयावबो बुस्थु दोननो हायो माने ना बेयावबो स्पेस दङ बिदि थांनायाखै आं सिखाव लामाबो दं बेजों किटचेनथिं थांनायनि बेयाव बेदर हांग्रा आरो जायगाया बेयो दिनै थाफैनोसै बेयाव ना बारा थाबाय थाजायालै हारसिं गिलुबालु आयु हारसिं रायज्लायनानै एफा गोमो थांसै हारसिं गालांना थांबाय दं माथो आंखौ बारस'लांसैलां मालायनि बारि खना बारस'बाय दङ थारमाने आङो ओमफ्राय नै सासेया खारथारसैबो दा न'नि पेन्देला जागोन जायाखै नायनोसै नायहरनो होदो हौवा गोदाना मालाय रंजा हाबा जानो नागिरदों बेहा उदगाथा जादों ओमफ्राय नै नोंसा मा नायदों दे रोगाथ' दे कमला थिखो कमला लायद' दे आं बेखौ लांगोन दे नोंसोर कम्बलखौ लायलाय अयनाय जादों बिदानि हाबा जानो फैनानै बिदि मावनो मोननाया ओमफ्राय बे मानसिफोरालाय ओइ ओरै फै गियो फैद' अ जाया आयु अयनाय जादों बिदि खालामनाङाब्रा इया दा थांसै दोनहैनोसै जायगायाव सोरबा नुदोंबा गिना खारखागोन बायदि मोनखादों आंखौ वाव हाजिरा मावनायबा थाइनैसो मोनगौमोनदां बिदानि हाबायावसो मावनांबाय दा मा नांथाबाय थायो आयु सोर हमथादों
후 자식은 데 위에 온드네 운전해 배양 굴리 넘버 1 Rin siya rin. 골루 에이 얘들아 빨리 베베 이사비만 남아 비비니 남아 바선티브라 안 쓰가랑도 민남고 비비니 남고 오마이 비비니 피샤니 피샤르키 바선티니 밥 세마이랑 릉거리 맞추는 거 가장 굴다버리 나이 네 카렌맨 플리즈 나이라이스 한가버고 테스트 칼람래 롤타 붓 तामोनायाव इदि सिगिनांगौ बेयाव गासिबो थाफैनांगौ बिब'फोरा बैथिं उन्दुहैनांगौ दिनै मोनायाव माने बेयावनो एकदमबारे सिगिलायबाय थानांगौ नोंसोरखौ बुट जागोन आं बुट बियो आलासि नोंसोरनि सोरबाफोर आराम मोननाय गोसो थोनायफोर दंबा बेयाव लेंहरनानै आरामनो फज'दो नैबेयाव जोङो रेडि खालामबाय दङ आरो दंबावो थ' थांसैला जोङो नैबे नानिमोनखौ लानानै बेलेग दाबसे जायगायाव नानिमोनखौ जों खामानि मावनोसो लाबोखादों नालाय सोरो मा बावो बियो गावसो मिथिगौ हौवा गोदान हौवा गोदाना नै अननायनि लैथोआव गोलैसिगोन नालाय बावलाजोब्बाय मा गाज्रि लानो गोसो दं नामा नोंहाबो बिदि जायगायाव हाबा जानो गोसो दं नामा मोजां फराया साला मोजां फरायनांगौ रा नोंसोरो मोजां फराय दे मोजां फराय दुमला दुमलि नामा आच्छा दे ओमफ्राय नोंसिना माला जागोन न'आ जेनेबा ओइ नोंसिनि न'आ माला ओंखारगोन जेनेबा बेनो बेसो नुबाय दं माथो 1 घन्टा हानांगौ 1 घन्टा जापानाव सोलोंना फैदों नामा नोङो मामोन USA डलार सिस्टेमावसो माने थिगानो दं माने जाहांबाय आरोखि जोंना न'आ दा आरो दंबावो बिराद पेन्डिं जाना दं खामानिया दा एसेल' आग बारायदो आरो फुंनिफ्राय फुंद्रायबो नङाना 10ता दायो माने न'नि पेन्डेलखौ नायबाय आरो जायाखै मोजाङै जाथ'वाखै दा जोङो मेन पेन्डेलाव थांसै बिसोरनि खामानि बियो दा जोङो मेन पेन्डेलाव थांसै मेन औ ओइ सौदुलाबाय थारोलै आब'आसो सौदुलाबाय थारो 저거 이거 히 밤파이어 이렇게 네, 배우면 문제 카드도 뭐예요? 아이 좀 많이 먹는 시간 자기요. 맨 자기요. 시간은? 어. नैबे ओपन स्टेज नामा ओमफ्राय बै जानाय आरोखि जानाय लोंनाय जाख्रुबनाया नैबेयाव जासिगोन नैबेयाव जाख्रुबनाय हारा अख्रुबलाबायनाया आन्दो नै नोंथ' बिराद जागोन होनदों नामा बिदानि हाबायाव जोंनि हाथाया ओरैनो फेरखं नङा जों जाहाथे बेदर हाराया थाबथा थुबथा जानाङा अरख्रुबलाबायनो हाजोबथों बिनि थाखायसो फेरखं लादों जोंबो नैबे गेजेरनिया बेयाव मा थागोन अखाबो थागोन ओइ
डिग्री हाननो हानजोबखाबायानो बांद्राय गैखाला बेयो जेथिया कमप्लिट जागोन अब्लासो मोजां नुगोन आरो दाथ' जेबो महरानो गैखाया माने जाखोदो बे खिनिसो बोग्रि जानांगौमोनलै थाइनैसो जानायनांगौमोन हाबखानोसै नामा जानाय बायदि मोनगोन खोमा संनायाव बैथिंसो बाहेरावसो जानाय आरो केपासिटिया साबेसिन दं बेसे खैजननि जेनेबा 100 जन 100 जन आरामसे 25टा टेबल राखिब एकटा टेबल 4 जन 100 पार बाराबो जानो हागौ ना पार राउन्ड बाराबो जानो हागौ टेबल आरामसे 25टा टेबलथ' आरामसे जा ने पार्टिसन होगोन जानो होलाना बेयाव पार्टिसन होयो बियो होगोन ना होआथाय होआबा मोजांसिन जागोन बे औवाखौ आरामसे खोबनानै बरिया दोनजायो ना पार्टिसन माने बेखौ ओरैजाय आरोबाव गेजेराव वाल बायदि ओं हा है बिदिबा आन्दायलै ओंखाम राननायाव टेप खुलिहैनो नायनोसै आरो तुमनोबो टेप ए जेन हक होमबाबो थालाङोबा दा नायनायफ्रा नायनांगोन फट' मोजां फुवादो नोङो नोंनि खामानि आं मैया हाखौ जावखुदोंमोन बेयाव आखाइ सुगोन ओमफ्राय गोसोबा आथिंबो सुलांनो हायो उपाय गैयाबा खाबायानो दैखौ लोंनायलाय दैया एसे जाहाथे मोजां ना गाज्रि एसे खोन्थानो हानाय बायदिनो सुबायानो आथिं थोंसेल' हमबाय बेयाव हा नांदोंमोन अ जाबाय बे जों ओंखाम संग्राफोरनि बियो बैयो गारिनि माबाया आरो जेनेबा इयो खर'आ ओरै गारि उन आरो ओमफ्राय इयो खर' ओमफ्राय नैबेनिफ्राय सब थांजोबगोन आरो माला बेया थागोन दिनै ब्लगखौ बेयावनो एन्ड खालामसै आरो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दा बावथार